खै गोदै ना गोदै खमले गोदै ना सानैजों रिल्स बानायनांगौ ने आदा दिनै हले रिल्स बानायगोन नोङो लिपस्टिकआ एसे गोजान जादों सान्दुङा हाला जाबायनो मोखाङावनो खामोजोब्बाय आं सेस आरो सेन्देलाथ' थाबायनो हाबावला आंसो मिथिगौ दंफांसो होथेलायनाय Oh. Давай лей. Hanjahannya. Ada di sana sebenarnya. Hanjahannya. Ini oleh orang mana? Belum lagi nggak sih? Baru sekarang ya. Bisa kamu nggak sih? Juga sebenarnya ini nama. Oh, sudah boleh. Mancing mau dah benar. Nggak tahu sekali na, itulah. Ini apa jalan itu? Halo. Ini mula saya. Ini pun kamera juga. Ya, makanya sudah ini malu jauh lagi. Normal ya. Ayo दैयाव खनथाम खनब्रै सोमबाय थानानै मोजां जालालै गथ'रा जादों निखौ मोनखादों आदा बेंग्लास जाहोदोंलै जोंना नै बेखौ रावबो जाहोआखै आं जाहोआखै आदा जादों आं जाहोआखै बिसोर जोंथ' लकेलनि जाहैबाय ना ओमफ्राय बिसोर आलासि ओमफ्राय आलासिफोरनिफ्रायसो जों बिनानै जाबाय आरो दिलाय आदा माबा माबि बुंना होलाय आंनो रोंखाया आङो ओमफ्राय इउटुब फेसबुक गैयो नामा फेसबुक ना बिसिबां मोनजादोंसो गैया लाजिदोंथार आङो सोलोंथार माखौ लाजिदों औ फेसबुकनि मोननायनि पार्टिनि बे अमा सालाय Gep ya, ini meja ya. Tuy nào cũng là. Tuy nào cũng là. नोंथांमोना बेसेबांनाखि आंनि फलोवार्सफोर सोदोमस्रि बसुमतारी फेसबुक पेज नोंथांमोन सापर्ट खालाम रिल्स खालामबाय थायो बिराद मोजां मोजां मोसायो आं मोसाया बेनो बिराद लेभेल दखासर लेबरम फना सोर नागिर